खुलुमबाय बयनिबोसिम दिपु बसुमतारी इडुकेसननिफ्राय बयखौबो फरायनाय थाबाय। दिनै माखासे मोजां गाज्रि रादाबखौ आं फरायनो लादों। फैदो होमबा दिनै रादाबाव सोलिबाय थानाय आइसिएलनि गेलेनाय बादायलायनाया जोबनायावनो गोबां जायगायावनो गेदेरमा सुबुंफोरनि बरायनाय बेनार होनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालि जथुम्मानि थाखाय डिमाकुसिनि सुग्लाय दालां सेराव फोसावथाय महरै होना दोननाय बेनारखौ सोरबा सिनाय मोनि दुथांफोरा हरनि समाव बिसिना गालाङो। बेबायदिनो माखासे सोंथि सिखारदों। बिटिआरआव बेनार एबा फोसावथाय होनाया रैखाथि गैला नामा? मा जाहोनाव बेनारखौ बिसियो? थारैनो बेफोरबायदि आयेननि बेरेखा हाबा मावनाया बेसेबां गनायजाथाव? उदालगुरि जिल्लानि खैराबारि हालामनि सुकुलियापारा गामिनि देरहासार बर' बिथाङा थांनाय 8 अक्ट'बर खालारावनो क'क्राझाराव थांनो होननानै ओंखारलांनायनि उनाव दिनैसिम न' फारसे फैफिनियाव बिसिजों लोगोसे बिमा बिफाया दुखु जार्लायाव गोग्लैनानै दं। सोरबाफोर देरहासार बर' बिथांखौ नुयोब्ला नैबे नाम्बाराव 8638774903 आरो 7896213307 नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। थांनाय 13 अक्ट'बराव लेना बसुमतारीया थांदोंमोन अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो। लेना बसुमतारी बिथाङा दिकेजुलि 1 नं सनापुर गामिनि थागिबि। नाथाय थांनायनिफ्राय दिनैसिम जेबो खबर गैया। गोबां सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा लामा ससेयावनो गोमाना थालाङो। बिनिखायनो नखरनि सुबुङा लेना बसुमतारी बिथांखौ सोरबाफोर नुयोब्ला नैबे नाम्बाराव 9707423688 आव फोरमायहरनो थिनो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमेरकाटा सेसापानियाव गारिनि जाब्रबथायजों जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ 60 बोसोर बैसोनि फुलजेन तनवार होनना मोनथिनाय जायो। थुमनि साहा बागानाव 5 नं लाइफाननि फुंनि समाव साइकेलजों फैबाय थानाय समाव गंसे बलेर' गारिया उनथिंनिफ्राय सौख्लायनानै गालाङो, जेराव फुलजेन तनवारआ जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायखौ मोनथिनानै कुमेरकाटा आउटप'स्टनि पुलिस बिफाना जाथायसालियाव सौहैयो आरो गोथै देहाखौ कुमेरकाटा रायजोआरि देहा फाहामसालियाव लाबोनानै बिजिरो। एक्सिडेन्ट खालामनानै खारखोमालांनाय दायनिगिरिखौनो हमनो थाखाय पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं होनना मोनथियो। मोनफ्रोमबो समाजाव गाज्रि सुबुं थायो। बिटिआरआवबो 35 लाख सुबुंफोर दं। बेनि गेजेरावबो साफा सानैया थाखागोन। बेखौ जोंहा बारा खर' सानांगौ गैया। क'क्राझार जिल्लानि केडिएसनि गेलेग्रा फोथाराव आइएसएलनि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानानै रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारिया बे बाथ्राखौ फोरमायो। मख'नो गोनांदि आइएसएलनि बेनाराव दैदेनगिरिफ्रा पस्टार बिसिनायखौ लानानै सोंथि सोंनायाव बेबायदि बिबुंथिखौ होदों रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारिया। दिनै सालबारिनि एलेंबारियावनो सारियालियाव इउपिपिएल दोलोनि जइन जानाय हाबाफारिया जानानै थाङो। खुंथायनि गोहो सरकार इउपिपिएल हानजाया बिपिएफ आरो जेएसपि दोलोनि गोबां मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि मावथि सुबुंफोरा 2000 निबो बांसिन जइन जाफैयो। बे जइन जानाय हाबाफारियाव बिटिआर मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआबो बाहागो लानानै मुस्लिम सुबुंफोरखौ बेरफुसारनाय बिबुंथि होनायखौ नुनो मोनो। बिथाङा बुङो, जुग जुग समनिफ्रायनो सिगांनि सरकारा मुसलमानफोरखौ भटनि बेंक महरै बाहायदों आरो बिसायख'थिनि समावल' 500 रां होनानै भटखौ लादों, नाथाय जौगानायनि जेबो खामानि मावाखै। मटर साइकेलजों लोगोसे मानसिनो ट्राक सिङाव हाबदों सासे फरायसाखौ नवीन नगरनि रिंसार औवारी होनना मोनथिनाय जायो। गावनि बाइक ES16B7414 CBZ बाइकजों फरायसालियाव थांबाय थानाय समाव WB23D7101 ट्राकनि सिङाव हाबस'नो। गोब्राब थासारियाव फरायसाखौ कुसुगाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो गोब्राब जानायखाय बङाइगाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। थेंक्स फर वाचिं।